रायजो राजाफोर मा बुंनांगौलाय जायखिया आंखौबो मेथाइ खननो लिंहरनायखाय आं फैबाय खिन्थु गोसो गैथारलामोन ओमफ्राय मा खालामनो बैसोआबो सिरि सिरि जानगारलांजोब्बाय फटफुटबादि जानखुमाजोब्बाय सानाय सुनाय जालाजोब्बाय साइकेलफोरबा खांखां खुंखां होनलाजोबसिगौमोन आरो मानसि थैसो दा बेरेखम खननो हानाय बिदि गोहो गैला बुदां बुलबा दिनै गोदै नंला बियो सुखोन्दा खुसियाबादि जाबाय रायजोफोर थेवबो माबानायखाय आरिनो नागिरबाय दा रायजोफोर मा खालामनो बेबायदि रंजा बाजाफोरखौ लोगो मोनब्ला साननानै सानो ओरै थैयो ओरै बोरायनो नङो गोसोआव सानो बैसोआबो जुदि केसेट बादि गुदिनिफ्राय दानफिनजानो मोनब्ला नंबाय थायो आरोखि उन्दै जाफिननानै मोजाङै लेखा फरायनानै जिनिसखौ एसे मोजांखौनो लाफिनगौ नंबाय थायो आङो बिराद हांमा थाबाय रायजोफोर माबा आंना हिन्जाव लानायाबो बे लाइटजों मारावि दखानाव जि गाज्रिखौ बायनानै लाफानाय बायदि जाबाय रायजो मा खालामनो बेखायनो गोजोननाय मोनगाराखिसै आङो दा ओंखायनो सोरखौबा जुदि माबानानै माबायोब्ला माबाफिनबावगौ नंबाय थायो आरोखि दा बैसोआ थांबायब्लाबो मा खालामनो सासे मानसिखौ गोसोथोखोमाबाय थायो आं खिन्थु रायथिनानै लानो हाला दा बेखौनो आङो खन्थाइ लिरदों आरो बे खन्थाइखौ जोंना बिग्राय ब्रह्मआ फरायनांगोन होननायखाय फरायग्रोनो नागिरबाय खन्थाइखौसो फरायग्रोनोसै बेनिफ्राय मेथाइखौ उनाव खननोसै आरोखि खन्थाइनि मुङा जाहैबाय बिसिनाया आंनि उराव जाजोबो खन्थाइनि नाम जाहैदों आरोखि बिसिनाया आंनि उराव जाजोबो दाउखुमै जाजोबो उन्दुलांनो हाया आङो नाजाबायब्लाबो नोंखौ सोरबा हौवाजों रायज्लायनाय नुब्ला नोंखौ सोरबा हौवाजों बेरायनाय नुब्ला दाउला खासिजों सबायजों अमा गोरानजों थादुनजों अन्थाइ बाजाबजों खुसियाजों मै गोरानजों नोरसिंजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला मैथा गोरलैजों ना फिसाजों खुमब्रा गोरलैजों ना मागुरजों थास' आथिंजों ना थुरिजों आलु गोरलैजों दाउ बिखाजों संब्लाबो आङो जानो हाया सना नोंखौ सोरजोंबा रायज्लायनाय नुब्ला बावनो जोब्बाय रायजोखौ खन्थाइया आरोखि खन्थाइ फरायग्राबादि गाज्रि जानोसै दाना आङो मेथाइ खनसै आङो दोंनैल' खनगोन देहा जाथारला आङो